हाय होनो दे हाय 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 लोगोफोर होनो हाय आंखौ अनलाय दे थेंक इउ दे ना हरदो ना ने नैबे नानियाहाय ना जा उन्दैयाव अन्थाव बाथावखा आरोना जा किउटबोखा उन्दैयाहाय ओरैबायदि जा इन्ट्रेस्टखा आरो बेजोंनो दसे टाइम पास खालामनानै थाबाय आङो डक्टरनाव बाबाखौ लाबोदोंमोन ना ओमफ्राय बाबाया सेलाइन होबाय थानायावहाय मा खालामनानै थानो बेबायदि जाबाय ओरैनोथ' 3-4 घन्टासो लाखायो बेनिखायनो बेजोंनो टाइम पास खालामबाय आरो नैबे जोमग्राखौ 100 थाखानि बायना होब्रबनांलायबाय आरो दसेनो गेलेनो नांगौ होननानैहाय जा इन्ट्रेस्ट मोनबाय दख'ना गानलायलायो उन्दैयाव अन्थाव बाथावखा जानो जा सालु जेखौ होनो थिनो बेखौनो होनो रोंजोबो आरोना गासिखौबो गोरों जाजोबखाबाय उन्दैया जा साइसखाबो बे फावफोराथ' जेखौ होनो थिनो बेखौनो नैबावहाय दखानाव फिथा जाफैदोंमोन जोङो सानै बिमाबो आरोना सिम्बोरगावनिमोननो बे आब'मोनाहाय बे उन्दैनि बिमामोना बिफा लोमजादोंमोन नालाय ओंखायनो बिसोरनाबो लाबोदोंमोन आरो